खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय हारियानानिफ्राय आसामनि साबा हिन्जावसाफोरखौ बोखांनो हादों। सासे देहा फालांगिरि आइजोनि आखाइ गोग्लैनानै दरंनि साबा हिन्जावसाफोरा गावसोरखौनो देहा फालांगियाव सरजाबफानो गोनां जादोंमोन। गोबाव समनिफ्रायनो आसाम दरं जिल्लानि साबा हिन्जावसाफोरा गोमानानै दंमोन। बिसोरखौ स्वामपुर पुलिसनि सिग्रोमनायाव मोनसे गलिनिफ्राय बोखांनो हादों। स्वामपुर जयनाल अवदेननि गसर होनायनि बिथा लानानै हारियानानि गुरगावनिफ्राय पुलिस हानजाया साबा हिन्जावसाफोरखौ बोखांनो हायो। थांनाय नबेम्बर खालिनो स्वामपुर पुलिसआ आइजो देहा फालांगिजों लोब्बा थानाय नीलिमा खातुन मुंनि आइजोखौ हमना मोननानै जोबथेसालिसिम दैथायहरदों। नीलिमा खातुनआ दलगाव ओनसोलनि गराखात गामिनि सासे गोख्रों फालांगिरि उमेद आलीनि बिसि। नैथियाव दङ लाभ जिहाद। सासे हिन्जावसाखौ नंखाय सिनायथि होनानै दोनखारलांनाय इजात रहमानखौ हमदों। रायजोआव फिन लाभ जिहादनि जाथाय। हजाय माटिखुला गामिनि थामहिनबा हिन्जावसा फरायसालिमानि थामथि सेमिस्टारनि हिन्जावसाया बोलि जादों लाभ जिहादनि। लंका स्वयंबारीनि इजात रहमाना मोनसे वाट्सएप ग्रुपनिफ्राय सासे सिख्लानि नाम्बार मोननायनि उनाव साननैसो रायज्लायना जोबनायाव मोजां मोननायनि खोथा फोरमायो। गुबै सिनायथि लाखोमानानै अजित बिश्वास मुंजों सिख्लाखौ मोजां मोननायनि खोथा फोरमायो। बेनि उनाव समबाराव कलेजसिम फैनाय लामानिफ्राय सेंग्राया हिन्जावसाखौ अट'आव थिखांनानै लाङो। जोबथायाव हिन्जावसाया सेंग्राखौ मुस्लिम होननानै मिथिना बेरेखा खालामनानै ओंखारबोनो नाजानायाव सेंग्राया जर-जुलुमै हमथाना लाखियो। गुबुन फारसे हिन्जावसानि नखरा मिथिनानै जाथायनि बेरेखा हजाय पुलिस थानायाव केस होदों। बेनि उनाव पुलिसआ सेंग्राखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरदों। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों, जागायनायनिफ्रायनो BPF दोलोआ हिंसानि मदद लाबोदों। फैगौ डिसेम्बर दानाव बिटिसिनि बिसायख'थि जागोन होननानै फोरमायनायनि उनावनो मोनफ्रोमबो दोलोआ बिसायख'थिनि फोसावदिंनायनि थाखाय साखाफारा जादों। थिग बेबादिनो तामुलपुर महकुमानि 28 नं गयबारि बियाबनि दुवारकुचियाव UPPL दोलोनि मोनसे साइकेल रेलि दिहुनो। बे रेलियाव बाहागो लानानै UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बुङोदि BTRनि रायजोआव ओंखारबोदों सोलायनायखौ लुबैनानै। बे सोलायनायनि थाखाय मोनसे सोमावसारनाय नांगौ, जाहाथे जाख्लनाय गैयै मोनसे मोजां सरकार लाबोनो हायो होननानैबो बुंथियो। प्रमद बर' बिथाङा लोगोसे बुंबावोदि जागायजेननायनिफ्रायनो BPF दोलोआ जाख्लनायनि मदद लाबोदों, रांनि गोहो, देहानि गोहोनि मदद लाबोदों होननानै अजद दैखांदों। गुबै सुबुंखान्थिनि नेमजों माब्लाबाबो राजखान्थि खालामाखै। ब्रैथियाव दङ बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि जोंसार नार्जारिया लोमजानानै दं। थांनाय 31 अक्ट'बरनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि क'क्राझार जिल्लानि मुस्रि जोंसार नार्जारिया टाइफड जानानै क'क्राझार पाटगावआव थानाय मिरिमाथा हस्पिटाल मुंनि गंसे मिशनारि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बिथां नार्जारिनि बेफोरबायदि गोब्राब बेरामजों गोग्लैनानै थानाय हालोदखौ क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे माखासे बिबानगिरिफोरा खौरां लाहैदों। बाथियाव दङ अर्नाब गस्वामीनि फारसे गसंदों महाराष्ट्र रायजोआरि BJPआ। 2018 मायथाइनि मोनसे केसनि हेंथायै मैया फुंनि समाव रिपाब्लिक टिभिनि गाहाय सुजुगिरि अर्नाब गस्वामीखौ हमदों। बेखौ हमनायनि थाखाय माखासे नोगोरारिफ्रा सोंखारिनायजों लोगोसे दोखो मोननाय फोरमायो। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनिफ्राय लानानै सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो अर्नाब गस्वामीखौ हमनायनि थाखाय दोखो मोननाय फोरमायदों। सासे खौरांगिरिखौ बेफोरबायदि ग्रेप्तार खालामनायनि जाथायखौ रायजोआरि BJPआ सोंखारिनायजों लोगोसे आसामनि रायजोआरि BJPनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ कंग्रेस दोलोखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। रायजोआरि आफादगिरि बिथाङा बुङोदि रिपाब्लिक टिभिनि गाहाय सुजुगिरि अर्नाब गस्वामीखौ कंग्रेस आरो शिबसेनानि दैदेननाय महाराष्ट्र सरकारा फान्दायनायनि गेजेरजों हमदों। बेयो सुबुंखान्थिनि ब्रैथि खोन्थियानि सायाव गाग्लोबनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।